बरिया नुदों आरोखि अखाखौ। दाउखौवा जि साफा गाबदों ने। सोंदोब्रा नों दाउखौनो मानो गाबदों ना बै मा होनो इदि उन्दुगादुरा ना बै मा होनो इदिखौ बादुला ना उन्दुगादुरा खिबादुरा बादुला खिफादुरा मा होनदों ज्राव सेस होमबालाय बादुलि मोनबा माथो बादुला बादुलि प्लास सेस जागोन 0 सामफ्रोमबो नोंगौथ' आरो सामफ्रोमबो मा जाबाय थायो नोंस्रा बेरेफुं हराव सोरखौ बेलाय माला फैनो मास मोननै गाहाम जाबाय नों आलासिखौनो ए इंगा थाफैदों आरो ना सोर ए मोसानाय जोब्बाय नामा बिसिना बेयावनो थाबाय थाब्रा सामफ्रोमबो जाबाय था गोथाव गोथाव ने बिरसन बिरसननि अननायाव गोथाव गोथाव जाबाय था नों गोजा जा बिदि खालामोलाय हा थान्दायालाय गोलैखासै अखा हाबा साबसिन थान्दा गोलैगोन गय गायनो अखा गैयाबा गय गायनोसै नों दा गायना लाब गैयालै अखा हाबासो माइ लामो अखा हाबा गय गायो माइ लामोने अखा हाबासो सानदुंनियाव आरो मानो माइ लामनो मोजां रानगोन ने दङ जावखोना दाइलग होखोरा बेलाय ओमफ्राय अखा हाबालाय आरो माइरं गैयाबा माइरं नागिरनोसै बदल अखा हाबा माइ लामनो नेनायनि जाबाय आरोना जाबाय आसोला जावनायखौसो नुयो होनलाय ओइ मानसियालाय खि जाना फैनो नामा रानलाय है खि जाना फैना दै मोनामो जावायसो नै सिमाखौ बे मासे देन्जार माथो थुमफेफेनो खेबदों हनै सेस
बायदि दाउआथ' मोजां बिमा बायदि नामा दाउ बायदिया बे सिला फैबा खारस्लाबनो हायालै एब्रेखोमानो हाया जानो रोंगौ मालाय ओइ नारें सिङाव लायो ओमफ्राय ओइ थालिर सिङाव लायो अजन जायो गायदे दाउआ आंबुला बेदर लाइट माबालाय दं लाइट नङा आरो नोंसोर हाबदो होनबासो बे हाबनो हागोन आबैनि डाइलग खोनासं सर्टफोर रोंनांगौ मानोबा मारनो र' दा हाबनो हागोन बिसोर हाबजोबसै थेवबो नोंखौ अन्थाव बाथाव नोंलाय ओइ राजा बिमानि सोरनिबा आरजियो जोंहानिसो होनदों माथो जोंहानिनो खोनादों ना बेसेबां जोंहानि ना मा होनदोंमोनलाय हाबनायखौ मोजां मोनलायदों नामा देगोनबो नामाब्रा बिलाय दाउदैया देनजारलै मायो गला दैनो रोङालै इयो गला दैनो रोङा ने सोरनाव सोरनाव ओमफ्राय दैखिसो गला जादों नामा लाबोआनो एवजानो ओमफ्राय गैया दैखिबो जायाखै गला जाबा मोजां मोनथारसिगौ नामा नों खारैजों एवजागौमोन माथो खारैजों दावदै जाबाय बायनाब्रा गलाखौ जाहैथारो औ गलाखौ मोजांखौ खारैजों एवजागोन नामा नोंलाय साइसखौनो मासि जायो सदाजों मोनामो नों बाना लायदो होमबा दिनै संख्रिजों जा बाबरे दम सोरनावबा नोङो दम मोजाङैलै नोङो हरैबा फिसार नामा नोङो बानलु संख्रिजों बानलु संख्रि जानो बिनो हाया नोंहानाव ओरैनो सिबदो आङो दाउखि सिबनायनि मोनजाथारनांगौ नामा दाउ बेदर सोरो जावैसो सनायानलायब्रा बेसे अनो नोंखौ आबैखौ नोंजामादैया एखमब्ला एखमब्ला कवाटार बायना होफैयो अननानै नाम गैया ने मोनलोङि समावल'लै जावाइ सना मोनलोंखांबाथाय गैला खिफुद्दा सिनायला नामा दाउखौ दाउखौनो अरजादों माथो दाउखुं गैया ए गिदिर जाजोब्बाय जाथाव जाजाबाय माला होनबा देरगोन माला फाननो मोनगोन माला गय फाथै मोनजागोन नेगासिनोसो दं नोंलाय
बेदर हरनो हाबावगोन ना नों दाउ जानो लुबैदों हायो जायो दाउदैखौनो जेनथेनसो हरो खोमा बियो दाउदैखौ जाबाय नुबाय ओइ आबै मिथिबाय दाउदै दैसे जानाय माने दाउ मासे जानाय ओइ नंगौ अ बिमासो जासै आरो अ दाउदैयानोथ' दाउ जायो दाउदैयानोथ' दाउ जायो ए दासो नंखायसै माया नंखाय जालाबायनो मालायनि सायाव दे नोंसोरबो दाउस्रि लोब्बा मालायनि सायाव जानो इस दाउदै दैसे जानाय माने दाउ मासे जानाय दाउ गाबनोसो होनलायजासे सोनानै दोनदों माब्ला आराम सोगोन बाबरे उन्दुना हरसे उन्दुना मोना माथो मा दाउ गाबखोगोन आंहा बयसो हाबफैबाय नामा होनलायगासिनो